Mande RD Block by Khopchak Patni BC te Khrumpui BC ni Jengjal Tongmarok no Thangai Naikha Amchaini MLA Shopna Deborma te TTADC ni Chairman Jagadish Deborma Abono Kare video DWS PWD te Industries Nepco Rubber Factory ni Munam Bahai Phaimarok no Tuibo Factory o Thangai Malai Koglam Shalaika Choyawi Nai Tongdi Nokbar News Jantini Oro visit Khalalaika Mandai constituency Patni BC Teke Shangkai Khrumpui BC Audite BC na जों visit खालायका ताबु अबं का Patni BC जों visit खालायमानि अबनो एलाकानि डेभलप नि बागैनाय मानथाय सप्ताय बमाहायनि जोंहा लामा दै कारेन्ट जत दप्तर न तुइ फेका ब्लक नि मानदाय ब्लक नि भिडियो साक्तंग आरो दारा दिसनि एलाकानि चेयरमैन रक एलाकानि पाब्लिक रक नक्लिनो भिडियो न खालायजा बरकति मामियानि दं बरकति पेन्डिं फैसं बर लामा हामियानि दं बर अ कुनाकुनि जों नायथु लायका बर लामा उना नांनाय बर उना नांनाय एरपरे जों अर बाजार फायसक बायजा अ बाजाराव कासा ओपन मार्केट खालायनानै जोंनि दाबि दं अब बाहायके ब सिस्टेम मदिनानि अब जों सालायलायो ब माहायके इमान जों अब चाइटकनाय कारन नांगाय अब पाटनि कासा खूब बाजार पटर और बाजार बुजमगो अ बाजार खूब बाजार पटर गुबुन बाजार मिथिलाय अब बाजार कम ना अब बुं डिमान्ड दं जत यां Khrumpui बिसिनि अरन बाजार जाफायो बायके बिसि आयो अर बाजार जाफायो अ बाजार न नागि थ से खालामनायनि बागै जों अब एलाकानि जत ताकुताय बुंनांगौ कमनानै मानथाय सप्ताय आबो मानायनो तामो लामा दै कारेन्ट आबो तो जगाजग खालायदि चेयरमैन थ्रुते चेयरमैन नो साकांगाय चेयरमैन ब अब तुइ नायनाय जदि सिस्टेमेटिक भाबे जों काम खायथांगांगाय एलाकानि डेभलप अवश्य नाय नंनि एलाकाव तामो उंगै दं ताम सदु दं आबो जों डाइरेक्ट साइनो हायपानो ताबो बिदिखौ नखर खायजा एलाकानि प्रब्लेम नि बागैनो उन जागा तुइ मानैया उन जागा लामा हामिया अब खानायनो जों बिजिट खायनानै अफर फेका ताबो तो लामा अनेक लामा अफरता दिनै अपाटनि ताबो लामा रक्सलि दं दाय लामानि PMGSY नि अब सेंसन जाग्रक अब नखर दं फरायनो लामा नखर जाक एवं खालायबो दं पाइजाबो दं लामा मोटामुटी काबारनि दं तुइबो अमाहायनो तुइ जेटा पेन्डिं खालायजाक अब Patni BC ono tinta tuइ पेन्डिं खालायजाक दं अबलबो दति खायो दति पायै पाब्लिक जाहाथे तुइ मानथुं अ चेष्टा खालाय दं सिगाङावबो बिजिट फायका बिजिट फायपुरो अब खालायजाक दंनि बागैनो अब बिजिट खायमानि परे ताबो दुइटा जे उनको DWS नि सामं रमै दंखा दुइटा सामं अब उदय दतिनो पायानो अब पायखांगा तुइ माननाय हायपानो आंनि फानबाय MDC जादान फानबायबो दैरक आरो इ दंग साबमार्सिबल आन फानबायबो साबमार्सिबल इनानि बागै दैरक इसा प्रब्लेम न बागै अमहाके जों मेनेज खालाय दंग दै माननाय तांगाय अब जुदि दै काम जुदि पायथांगांगाय अब बुदय 80 परिबारक कासा काम दै पायखांगा 80 परिबारक काबार खायो हिसाब और तीनटा दङ मोटामुटी दै काबार थांगोन होननानै मने खायो नेक्स्ट जों अमहायखौनो जे मानदायो जे बिसि दंमोन जत जागोन जों अमहायखौ भिजिट खालामनानै परे जों तैसे आसुर लायनाय रिभिउ मिटिं आसुरमानि परे जों तेबो डेभलपनि बागैनाय तेब बक्स सालायजाखियो